बेयावनो बड'लेण्ड गट टेलेन्टनि जानानै मिडिया पार्सनसिम खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। जों बेवहाय बड'लेण्ड गट टेलेन्टआ सिजन 2 नि फार्स्ट अडिशना जोंहा जोबनानै थांबाय। गुबुन गुबुन जिल्लायाव जों बिदिनो अडिशनखौ लाना फैबाय। दायो फैगोन जोंहा मेगा अडिशन। बे मेगा अडिशना जोंहा उदालगुरियावनो जागोन आरो बे मेगा अडिशनखौ जोङो अक्ट'बरनि 15-16 जों लानाय जाबाय आरो 15 थारिखआव जोङो उदालगुरि डिस्ट्रिक्ट, बाक्सा डिस्ट्रिक्ट आरो तामुलपुर डिस्ट्रिक्ट आरो कामरुप डिस्ट्रिक्ट बे डिस्ट्रिक्टखौ जोङो 15 थारिखआव लानाय जाबाय आरो 16 थारिखआव जोंहा बिसनाथ डिस्ट्रिक्ट दङ आरो गलाघाट डिस्ट्रिक्ट दङ, क'क्राझार डिस्ट्रिक्ट दङ आरो कार्बि आंलं डिस्ट्रिक्ट, चिरां डिस्ट्रिक्ट आरो धेमाजि डिस्ट्रिक्ट बेखौ जोङो 16 थारिखआव लानाय जादों। बिनि उनाव जोंहा मेगा अडिशन जोबनाय लोगो लोगो जोंहा एलिमिनेशन राउन्ड थागोन। एलिमिनेशन राउन्डनि उनावहाय जोंहा सेमि फाइनाल थागोन, बिनि उनावहाय जोंहा फाइनाल थागोन। दा सिजन 2 नि बड'लेण्ड गट टेलेन्टनि सिजन 2आ जोंहा फाइनालनि थारिखखौ जों थि खालामथ'नाय जाया, जों उनावहाय खालामनानै नोंथांमोननो फोरमायहरनाय जागोन। दा जियानो हक जोङो सेमि फाइनाल आरो फाइनाल राउन्डखौ जों मेगा अडिशनावनो बिनि भटिं सिस्टेमखौ जों इदिनखालि बेखेवनाय जागोन। बिनि वेबसाइटखौ जोङो मेगा अडिशनाव बेखेवनाय जागोन। बिनि थाखायनो आं साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ जेसेबांखि जोंनि बर' आरो गुबुन कास्टनियानो जा साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनखौ नैबे जोंनि बड'लेण्ड गट टेलेन्टखौ अनसायनायखौ लुबैदों आरो बयबो नोंथांमोना जोंनि बे बड'लेण्ड गट टेलेन्टखौ नायनानै जिहेथु जों माखासे कमेन्ट बक्सबो होनाय जागोन बा जोंनि बे बक्सआव नोंथांमोना जा बुंनो हागोन बुंहरनो हागोन। रायजो राजानिसिम मोनसे फोसावनाय, जोंहा गाबोन 20 थारिखनिफ्राय मोनसे अनलाइन अडिशनखौ लानाय जासिगोन। गाबोन 20 थारिखनिफ्राय फैगौ अक्ट'बर 10 थारिखसिम जोङो अनलाइन अडिशनखौ लानाय जासिगोन। बेनिखायनो जाय बिथांमोना इन्ट्रेस्टेड दङ बिथांमोना गाव गावनि टेलेन्टखौ नैबे अनलाइननि थ्रुयैनो अडिशनखौ लानो हागोन। बिनि थाखाय जोंहा बड'लेण्ड गट टेलेन्ट फेसबुक अफिसियेल पेज दङ, बेवहाय बिथांमोना गाव गावनि टेलेन्टखौ अडिशन हरनांगोन। भिडिअ उइदाउट एडिटिं खालामाब्लासिनो बिथांमोना डाइरेक्टलि भिडिअ खालामनानै हरनो हागोन। अनलाइननि अडिशना बेनो जाबाय, गोबां रायजोफ्रानो जोंखौ खावलायहरदों जे बिथांमोना किसुमाना बहाबा बेस्थ'था थादोंमोन, बहाबा सोरबाफोर मोनफैस्लाबासै, बिथांमोना रिकुवेस्ट खालामनाय हरनाय खार'नाव जोङो बिथांमोनखौ मोनसे सुबिदा होनाय जाबाय। बिथांमोना जे गाबोननि 20 थारिखनिफ्राय फैगौ अक्ट'बर 10 थारिखसिम बिथांमोना अनलाइनावहाय अडिशनखौ होनो हागोन आरो बड'लेण्ड गट टेलेन्ट फेसबुक पेजाव बिथांमोना बे अडिशनखौ हरनो हागोन। बेनि थाखायथ' जोंहा थांलाय फैलाय बा माबा मोनसे प्रब्लेमनि थाखाय जों मोनसे कन्टेक्ट नाम्बार थागोन, बे कन्टेक्ट नाम्बाराव बिथांमोना गासैबो खोथाखौनो सोंहरजोबनो हागोन। जोंहा ओरैनो डान्सनि थाखाय गोबां प्लेटफर्म दङ, सिंगिंनि थाखाय गोबां प्लेटफर्म दङ। दिनै जों बड'लेण्ड गट टेलेन्ट लानायनि खार'ना जाबाय किसुमान जोंनाव दायो बड'लेण्ड गट टेलेन्टनि अडिशनाव गोबां जोंनि अडिशन होग्राफोरखौ जों नुनो मोनदों। सोरबा मेजिक मेगन खाथेनायनो गोबां कालारफोरखौ बुंनो हायो, बेसेबां थाखा फैसा दं बेखौबो बुंनो हायो। बेफोरबायदि टेलेन्टखौ जोङो बोखांबोदों आरो किसुमाना ओरैबायदि दं ब्लेड जाग्राबो दङ, सोरबाफोर बाल्ब जाग्राबो ओंखारनो हागौ, सोरबाफोर कार्टुन मोनसे दावदैबो जाग्रोनो हागौ। बेफोरबो मोनसे मोनफा टेलेन्ट। दा बेफोरो खना खनलायाव गामि ओनसोलफ्राव गोबां टेलेन्टफोर दं। बेफोर टेलेन्टफोरखौ जों माबोरै मोननो हायो, उन जेनेरेसना बोरैहाय बारानिफ्राय बारा टेलेन्टखौ लाबोनो हायो, जों बेखौ थांखिनानै बे बड'लेण्ड गट टेलेन्टखौ जों खुंफुंनाय जादों। बान्था महरै गासै 1,50,000 जों थि खालामनाय जादोंमोन। बेखौ जों मोनथाम केटेगरियाव रानदों। जोङो उइनारखौ 80,000 खालामदों आरो जोंहा फार्स्ट रानार्स आप बेखौ जोङो 45,000 आरो जोंहा बे सेकेन्ड रानार्स आप बेखौ 25,000 जों थि खालामनाय जाबाय। दाथ' 200+ जानानै दं। दा बिनि थाखाय जोङो साननै हाबाफारि लानो गोनां जाबाय आरो। आदा, नोंथांमोना बड'लेण्ड गट टेलेन्टआव देरहागिरिखौ माबायदि सायख'गोन? सायख'नाया बेनो, बिनिखायनो जों भटिं सिस्टेम खालामदों। बेनिखायनो आङो बड'लेण्ड गट टेलेन्टनिफ्राय साफ्रोमबो रायजो राजाखौ खावलायहरगोन जे बे भटिं सिस्टेमाव बयबो हेफाजाब होगोन आरो बयबो नायगोन। खारन जोङो सेमि फाइनाल आरो फाइनालखौ जों भटिं सिस्टेम खालामगोन। बे भटिं सिस्टेमाव सोर बेसेबां भट मोनो बिनि सायाव जों सायख'नाय जागोन। लोगोसे जोंहा जाजबो थागोन, लोगोसे बे जाजनि गेजेरावनो आरो लोगोसे भटिं सिस्टेमबो थागोन। বড়োলেণ্ড গট টেলেণ্টত আমাৰ যিটো উদ্দেশ্য, এই মঞ্চটো অনাৰ উদ্দেশ্যটো হ'ল কিছুমান ডান্স আৰু ছিংগিঙৰ প্লেটফৰ্মটো এভেইলেবল ইয়াত প্লেটফৰ্মটো পোৱা যায় আৰু দিয়া হোৱা যায়। কাৰণ কিছুমান এনেকুৱা টেলেণ্টছে আছে যে কিছুমান নাৰিকল দাঁতিতে কামুৰি পেলাই বাকলি এৰে, কিছুমানে ব্লেড খায়, কিছুমান মিউজিক বহুখিনি মডেলিং
ফেশ্বন যিখিনি মানে এনি টেলেণ্ট এইখিনিত মানে টেলেণ্টবিলাক দেখাবৰ কাৰণে প্লেটফৰ্ম নাপায় আৰু এইখিনি প্লেটফৰ্মটো দেখাই পেলাই যাতে ডাঙৰ ডাঙৰ মঞ্চলৈ যাতে কিবা এটা অংশগ্ৰহণ পেলাই ডাঙৰ ডাঙৰ মঞ্চলৈ যাতে আগভাগ কৰিব পাৰে এইকাৰণে আমাৰ এই বডোলেণ্ড গট টেলেণ্টটো ইয়াৰ মঞ্চটো আমি অনা হৈছে আৰু গতিকে সেইকাৰণে আমাৰ সকলো ইণ্টাৰেষ্টেড ল'ৰা ছোৱালী বা ডাঙৰ সৰু ডেকা ল'ৰা সকলো ইয়াত মানে অংশগ্ৰহণ কৰিব পাৰিব কাৰণ এই বডোলেণ্ড গট টেলেণ্টটো কোনো এজ লিমিট ইয়াত দিয়া হোৱা নাই আৰু এজৰ লিমিট ইয়াত নাথাকে যিকোনো ল'ৰা ছোৱালী যিকোনো বয়সৰ যিকোনো ইণ্টাৰেষ্টেড তেখেতসকলে টেলেণ্টে থকা তেখেতসকলে ইয়াত অংশগ্ৰহণ কৰিব পাৰিব এইকাৰণে বডোলেণ্ড গট টেলেণ্টটো আমাৰ মঞ্চটো ইয়াত অনা হৈছে আপোনালোকৰ মতে বড়োলেণ্ড গট টেলেণ্টত তাৰমানে ছিংগিং আৰু ডান্সিং মাত্ৰ নহয় ডান্সিঙৰ বাহিৰে ছিংগিঙৰ বাহিৰে বেলেগো থাকিব হয় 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 নিশ্চয় আমাৰ ছিংগিং আৰু ডান্সিঙৰ অকল নহয় ইয়াত এনি টেলেণ্ট মানে মানুহৰ যিখিনি টেলেণ্ট থাকে এইখিনিত মানে টেলেণ্ট দেখাবৰ কাৰণে এই মঞ্চটো ইয়াত আমি অনা হৈছে আচ্ছা আপোনালোকে যোনটো যুৱক যুৱতীসকল যোনটো আপোনালোকে হৈছে বড়োলেণ্ড গট টেলেণ্টত গৈ পাইছে আপোনালোকে ছেমি ফাইনেল ফাইনেলত কেনেদৰে আপোনালোকে বাছনি কৰিব কেনেকুৱা লৈছে হয় আমাৰ ইয়াত মেগা অডিশ্যনৰ সমাপ্ত হোৱাৰ পিছত আমাৰ এলিমিনেশ্যন থাকিব আৰু তাৰপিছত আমাৰ ছেমি ফাইনেল থাকিব আৰু তাৰপিছত আমাৰ ফাইনেল থাকিব আৰু ইয়াত আমাৰ ছেমি ফাইনেলৰ পৰা আমি যিখিনি ইয়াত মানে ছিলেক্টেড ইয়াত মানে প্ৰতিযোগীসকলৰ কাৰণে ইয়াত জাজ কৰাৰ দায়িত্বটো আমাৰ ৰাইজবিলাকক আমি এৰিবলৈ আমি হাতত লৈছোঁ কাৰণ এই মেগা অডিশ্যনত আমাৰ যিখিনি ভোটিং ছিষ্টেমৰ যিটো ৱেবছাইট আমি ইয়াত মানে উদ্বোধন কৰিব আৰু যিকোনো প্ৰতিযোগীসকলৰ যিখিনি প্ৰতিনিধি তেখেতসকলৰ যিখিনি টেলেণ্টি দেখুৱাৰ যিমানখিনি টেলেণ্টি দেখাব পাৰে সেই ৰাইজসকলে ইয়াত জাজ কৰিব